मैना थारैनो नों जोबोद समायना सोर नोंसोरलाय आंनि न'आव फैनानै आंनि फिसालाखौ एरेस्ट खालामना सोर नोंसोरो हा नों पाब्लिक आं सरकारा गोसो बायदि मावनो हायो मिथिबाय सिमाङावनो फैनो नाङा रजे गोरबोआव फै नों आंनि असे जाना गोरोन्थि मावबाय नोङो गथ' नैबे बिरसिं गावबुराजों सुथ्रु जानाया सिनायाखै नोङो दुर्बक सालिया जाबायबो दां आंनो मैनाखौ बिहामजो नांगौ थैनो हागोन अब्लाबो आं जाबा जाया उन्दै समनिफ्रायनो नोंसोरखौ हाजासे दुखु होबोबाय आरो हानाय मोनासै आदै थारैनो नों जोंनि थाखाय सासे इसोर हामबायसै मादै गाबनो नाङा आं बादि सुबुङा माब्लाबाबो इसोर जानो हाया नोंसोर बिमा माहारियासो आंनि थाखाय इसोर बियो माब्लाबाबो जानो हाया मैना आं थासान्दियाव नोंखौ जेबो दुखु जानो होआ